Long live, YTF long live, Bubagra ki, Tipra ki, Unis Daba ki. BJP Yakarwi panel na khai khwai lam sogo. BJP Yakarwi panel na khai khwai lam sogo. CPM Yakarwi panel na khai khwai lam sogo. BJP Yakarwi panel na khai khwai lam sogo. Bubagra ki, Tipra ki, Tipra kanca ki. Jotona hambai tini seng Silachari edisi biraso khai sokpaja sung tabak chakma parago sini dadani netritwa sini musun dewan netrite sung tini khai sokpaja Silachari edisi biraso joining program si joining befara tuyoi thaje thaini kok sai khana na sini प्रार्थी तिप्रा मथानि बुबाग्राने वारियर जरी हजाक सिनि सार मनिन्द्र तिप्रा न बन कोइनाय बिनि नांगौ माने थासे थाने कौसाय खानानै बागै आंने करगद होय पिसे बखांगा वाला फाइदो स्टॉप पहिला हमबाय सोशल मीडिया न तिमी एक जगह फाइसन जरा रमनी बागै जों तिनि सिलाचरीनि बरबिल पञ्चायत दरकाइसा जयनि प्रोग्राम सिलाचरी पञ्चायत सिलाचरी पञ्चायत दरकाइसा जों जयनि प्रोग्राम लाहा मुसन देवानी नेतृत्वे 30 फैमिली 80 भूटार अपनी बाइना पाइपलाइन हमबाय ताइसिबाय मारो जरा तिनी दीर्घदिन न आसि टंगनाय राव सिनि बबाग्राने आइडियोलॉजी ना नायखै टंगनाय राव ब्रो तिनी बबाग्राने आइडियोलॉजी ना हामजागै बबाग्राना साजाय तिनी ओ बीजेपी बा सीपीएम अन्यान्य पार्टी ने याकारि तिनी टिप्रा मथा द जयनिं खलाया अपनी बाइना जों तिनी निसिनि बरगनो पाइपलाइन हमबाय तिसिबाय मारो जों बबाग्राने ओइतानि हलाय बक्तिनि सिना हामजाय तिनी जागा फाइमानि बाइसों बनो तिनी पाइपलाइन हमबाय ताइसिबाय लामसय माला एबं ओइ जागा सानाय जे जों सुखे दुखे जागा तिनी टिप्रा मथाना हामजाय फैनाय तिनी बबाग्राना हामजाय फैनाय माफा ताको बुखौ जों बंनि लगे तंनाय एबं जों लगे रानि लगे न रहि तंनाय एबं बबाय सब समय जों बाहाग खलाय थानसा खलाय जों सिनि टिप्रा सानि डेभलपमेन्टनि बायनो जों बंनो याक बाय याक रमनाय कादे काद हाते हात मिलियै जों बंनो लगे रनाय होनैनो जों तिनी इ जागा ककासार तिनी जे जयनिं अनायरना बसकाङो नंनि लगे तैयै हुसारtai सामंखाय थामनानै खाफो जारा तिनी जयनिं खायनाय राव तिनी बबाग्राना हामजाय जों आशाबादी जों বিশ্বাসী बरगनो तामानि होनलाय बग एत दिन न आसुइ तङै बा टिप्रा जारा तिनी टिप्रा मथा फाइजिकिया तंनाय राव बीजेपी नो थाइन तंनाय राव बीजेपी नो थाइन तंनाय राव सीपीएम थाइन तंनाय राव तिनी जारा फाइनाय जों बंनो खूब आशाबादी जे बग तिनी बबाग्राना हामजाय जे फाइमानि अदूर भबिष्यतआव बग तिनी बबाग्राना हामजागोन एबं जे टिप्रा मथाना हामजाय जों बाय बाक्सा खालायै दीर्घदिन जों बाय भाहा सामं तांनाय होनै जों आशाबादी केरा आज के जयनिं करसे एक तो बनसे आज